खुलुमबाय बयनिसिमबो डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन आरो बेबायदिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिसि सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिया UPPLनि थाखाय जेबो गोब्राब नङा प्रमद बर' बिथाङा बुंदों। बिटिसिआव दानिया BPFनि थामोनथा गैया। बे बाथ्राखौ बुंदों UPPL दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि रायजोनि मोनबा बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै UPPL दोलोआ जेबो जिंगासिनो गोनां गैया। दोलोआ बिटिसि जौगाथायनि थाखाय जेसेबां खामानि मावदों आरो हानिफ्राय लानानै गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांदों बेनि थाखायनो सिडली बियाबनिफ्राय दोलोआ गोबां भटजों देरहानाया रोखा होननानै बिथाङा मिडियायाव बुङो। मोनसे उफ्रा बिसायख'थियाव सिडली बियाबाव 60-70 रोजा भटनि फारागथियाव UPPL दोलोआ देरहागोन होननानै प्रमद बर'आ बुङो। बिथाङा BPF दोलोखौ सोंखारिनानै मोनफ्रोमबो बिसायख'थियावनो बिसोरो जेनबोदों आरो फैगौ बिसायख'थियावबो BPF दोलोआ जेननांगोन होननानै बुङो। नाथाय बबे मोनसे राजखान्थि हान्जाया सिडली बिधान सभा बियाबखौ देरहागोन बेखौ फैबाय थानाय समासो खिन्थासिगोन। नेक्स्ट आपडेटआव दङ क'क्राझाराव दुलाराय आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट हौवासा आन्डार-17 आरो हिनजावसाफोर आन्डार-19 बास्केटबल टुर्नामेन्ट बेखेवदों। क'क्राझार जिल्ला बास्केटबल एस'सिएशनजों खुंजानाय आसाम बास्केटबल एस'सिएशननि हेफाजाबाव मैया क'क्राझाराव दुलाराय आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट हौवासा आन्डार-17 आरो हिनजावसाफोर आन्डार-19 बास्केटबल टुर्नामेन्ट बेखेवदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि CM प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाना बुंदों दि बे बादायलायनाया आसामनि जाखांफुनाय लाइमोन बास्केटबल गेलेगिरिफोरनि एथलेटिक रोंग'थि आरो हारिमुआरि गोहोनि थाखाय मोनसे गिदिर दिन्थिफुंनाय जागोन होनना खोथा होयो। बाहागो लानाय हानजाफोर आरो खुंगिरिफोरनो फैबाय थानाय मोनसे समायना टुर्नामेन्टनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनाय जासियो आरो बयनिख्रुइ साबसिन हानजाया देरहाथों होनना बुंदों। नेक्स्ट आपडेटआव दङ बिटिआर गोजोन गोरोबथानि सिङाव मावफुंजानाय हाबाफारिफोरनि दावगानायखौ नायबिजिरनाय सावराय मेल खुंदों। मैया सनिबाराव दिसपुर जनता भवनाव मानगोनां गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया 2020 मायथाइयाव मुंसाइ होजानाय जारिमिनारि बिटिआर गोजोन गोरोबथानि सिङाव मावफुंजानाय बायदि बायदि हाबाफारिफोरनि दावगानायखौ नायबिजिरनाय मोनसे सावराय मेल खुंदोंमोन। बे मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोसोनगिरि खुंखा सरगयारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बुंथिगिरि अबिद नार्जारीजों लोगोसे आसामनि मस्ट सिनियर अफिसारफोर, बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बिटिआरनिनो गोबां अफिसारफोरा बाहागो लाबावदोंमोन। बे नायबिजिरनाय सावराय मेलाव बिटिआर गोरोबथानि गोबां बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों होननानैबो खौरां बिजोंनिफ्राय मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला मेलाव गाहायाव मख'नाय बाथ्राफोरखौ सावरायनाय जायो। गिबियावनो दङ बिटिआरआव गोदान गामिफोरखौ सोसनदेरनाय, बारग' NDFP केडारफोरखौ गसंथाहोनाय, डिमा हासाव आरो कार्बि आंलं जिल्लायाव थाग्रा बर'फोरखौ फारियाव सोजानाय हारिसा महरै संरैखाथि खालामनाय, बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरखारि खालामनाय, बर' बिजोंनि फरायसालिफोरनि थाखाय मोनसे आलादा दिथागिरि फसंनाय, बिटिआरनिफ्राय गुबुन गुबुन मावख'गिरिफोर आरो मावदांफोरनि थाखाय सोलायनायजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय, गनायथि होजानाय मासिफोरखौ आबुं खालामनाय आरो गोदान मासिफोर सोरजिनाय। मानगोनां गिबि मन्थ्रिया मावख'गिरिफोरखौ जर'खा जौगाथाय बिथांखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिङाव हारिमुआरि बिथांखिजों लोगोसे बेफोर बिथांखिफोरखौ गोख्रै खालामनो बिथोन होयो।
बेनि अनगायैबो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिजों दैदेनजानाय सरकारा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गुरुधाम रौमारियाव जति आश्रम आरो ब्रह्म धोरोमनि यज्ञशाला लुनायनि थाखाय रां फुन्जि गनायथि होदों होननानै खौरां मोन्नाय जादों। नाथाय बिटिआरआ माबादि लेभेलाव जौगागासिनो बेखौ बयबो रायजो राजाफ्रानो बिजिरना नायगासिनो। नेक्स्ट आपडेटआव दङ बिटिआर हालामाव थानाय मोनफ्रोमबो जातिनि हानि जेंनाखौ जों सुस्रांनानै होगोन इएम रनजित बसुमतारिया बुंदों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गाव गावनि हाखौ मियादि पाट्टा खालामनानै लानो हानायनि खोब गोरलै लामा दिहुननानै होदों। मैया सनिबाराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन दि बिटिआर सरकारा थांनाय 4 जुलाइखालि हा बिफानखौ लानानै माखासे सोदांनाय लाबोदों। रिपर्टनि बायदियैब्ला बे सोदांनायनि गेजेरजों हारि धोरोम बासियालासे बिटिआर हालामनि राइजोफोरनि हानि जेंनाफोरखौ सुस्रांना होनो थांखि आरो थिरांथाफोर लादों। बेफोर थिरांथाफोरनि मोननैसो फोरमायथि थांखिफोरा जाबाय सरकारनि हाखौ बायनानै मियादि खालामनानै लायोब्ला आगुनि सरकारनि नेम बादियै जनाल भेलुनि 100% रांखौ सरकारनो होनांगौ जायोमोन। गामि ओनसोलाव एस.सि.एस.टि. रान्दि एबा देहायारि नोरजिया सुबुङा 75% होनांगौ जायोमोन। नाथाय दा सरकारनि हाखौ आयेन बादियै दखल खालामनानै थानाय सुबुंफोरनिफ्राय 1000 रां प्रिमियाम लानानै बिसोरनो होनो थिरांथा लादों। एस.सि.एस.टि. रान्दि एबा देहायारि नोरजिया सुबुङा 13.5% प्रिमियाम होनानै हाखौ मियादि खालामनानै लानो हागोन। जेनेरेल थाखोनि रायजो राजाया जनाल भेलुनिफ्राय 50% होनांगौ। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बादियैब्ला बिएसि सरकारनि समाव साख्रि मोननानै दासिमबो मावगासिनो दङ। बिथांमोननो आजिरा लानाय समाव वान टाइम पेन्सन होनो थांखि लादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ एमपि फणिभूषण चौधुरीया बङाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव बिमा आरो गथ'फोरनि थाखाय निउट्रिसन रिहेबिलिटेसन मिरुखौ बेखेवदों। गोदानै सायख'जानाय एमपि फणिभूषण चौधुरीया बङाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव गंसे 50 बिसना गोनां मेटारनिटि रिहेबिलिटेसन सेन्टार आरो 500 एलपिएम मेडिकेल अक्सिजेन गेस बानायग्रा प्लान्ट बेखेवदों। 5 जुलाइखालि एमपिआ हाबाफारिनि अनगायै बिरजरा गोजौ फरायसालियाव फोथारनि फोसाबनाय आरो जौगाथायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन। बेखौ मुंख'नो गोनांदि बेफोर बिथांखिफोरखौ दि इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड बङाइगाव रिफाइनारिनि कर्परेट आबहावायारि बिबानगोनां हाबाफारिनि सिङाव लानाय जादों। जिल्ला कमिसनार नबदीप पाठक, मावफुं बिथोनगिरि आरो रिफाइनारिनि गाहाय नयन कुमार बरुवा, मिहिर सिंघल, केशव चन्द्र दैमारी, मुसुक बर' बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बङाइगाव रिफाइनारि आरो जिल्ला खुंथाइ आरो बङाइगावनि गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो दंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ शिबसागराव सासे 12 थाखोनि फरायसाया खास्रि बिस्रि फोरोंगिरिखौ सुथारदों। शिबसागराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। फरायसाखौ खास्रि बिस्रि बुनायनि जाहोनाव प्रिन्सिपालआ गावनि जिउखौ खोमानांदोंमोन। बे जाथाया सनिबारखालि शिबसागरनि साइ बिकास एकाडेमियाव जादोंमोन। गिबि रिपर्टनि बायदिब्ला साइ बिकास एकाडेमिनि सासे 12 थाखोनि फरायसाया साइनि गाहाय फोरोंगिरि राजेश बाबुखौ सिखाजों सुयो। बेनि उनाव बिथांखौ गोब्राब थासारियाव डिब्रुगड़आव दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय डिब्रुगड़सिम लांनाय लामायावनो जिउ गोमायो। नेक्स्ट आपडेटआव दङ कक्राझार जिल्लानि जौ माफिया प्रदीप महतो आरो मुकेश चौधुरीखौ खाबाय। कक्राझार पुलिसआ जोबनायाव बङाइगावनि मिलायनाय बिलाथि जौ बानायग्रा सानै जौ माफियाफोर फारियै प्रदीप महतो आरो मुकेश चौधुरीखौ खानो हायो। प्रदीप महतो आरो मुकेश चौधुरीखौ कक्राझार पुलिसआ शुक्रबारखालि बङाइगाव पुलिसनि हेफाजाबाव बङाइगावनिफ्राय खायो। बिसोरखौ हमनायनि उनावनो दायनिगिरिफोरखौ कक्राझार सदर पुलिस थानायाव लाबोनाय जायो आरो दायनिगिरिफोरखौ दिनै बिजिरसालियाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि 23 जुन खालि गुवाहाटीनि आबखारि बिफाननि मोनसे हान्जाया कक्राझार जिल्लानि बिसमुरिनि हादोरारि राजालामा नं 31C जों नांजाबनाय बिसमुरि साब पुलिस थानानि सिङाव थानाय समरपुराव मिलायनाय जौ आरो 2000 लिटार कन्टेनार बानायग्रा गंसे फेक्टरिखौ सिखावै संदानना दिहुननो हादोंमोन।
मख'नाय गोबां बिबांनि मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनायनि उनावनो कक्राझार सदर पुलिस थानायाव भारतारि आयेन खान्थिनि धारा 120(b), 270, 472, 307, 328 आरो आसाम आबखारि आयेननि RW सेक्सन 53(1)(a) नि सिङाव मोनसे केस नं 147/24 रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। पुलिसआ बिलाथि जौ बानायग्राफोरखौ हमनो थाखाय सिग्रोमगासिनो दंमोन आरो सुक्रुबाराव सानै गुबै दायनिगिरि फारियै प्रदीप महतो आरो मुकेश चौधुरीखौ कक्राझार पुलिसआ खायो। नाथाय गाहाय दायनिगिरि सोमदोन बसुमतारीखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रैखाथि बादायाव दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनि थाखाय जि-जोम जगायनो थाखाय गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय 1.5 लाख रां गनायथि होदों। दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनि थाखाय जि-जोम जगायनो थाखाय गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय 1.5 लाख रां गनायथि होदों। बेयो बावैसो डिब्रुगड़नि टेंकाघाटआव मोनसे रैखाथि बादायाव बिथांनि दावबायनायनि उनाव जेराव बिथाङा जायगा सोलायनाय सुबुंफोरनि हरखाब गोनांथिफोरखौ सिनायथिदोंमोन। टुइटारनि गेजेरजों फोसावनाय फोसावनाया डिब्रुगड़नि टेंकाघाटआव दै बाना रैखाथि बादायाव बावैसो दावबायनाय समाव शर्माया होनाय मोनसे समायखिराखौ लायो। 5 जुलाइखालि शर्माया टेंकाघाट रैखाथि बादायाव सुबिदाफोरखौ नायगिदिंदोंमोन जेराव बिथाङा आसामाव गिख्रंथाव दैबानाजों गोहोम गोग्लैनाय गोबां जायगा सोलायनाय सुबुंफोरजों मोगा-मोगि जादोंमोन। बे दावबायनाय समाव बिथाङा थाबैनो गोनांथिफोरखौ सिनायथिदोंमोन आरो सासे लोमजानाय सुबुंखौ आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनायनि राहा खालामनायजों लोगोसे राहा लादोंमोन। गिबि मन्थ्रिया बादायाव थाग्राफोरनि गेजेराव थोजासे जि-जोमनि आंखालखौबो नोजोर होदोंमोन आरो बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय खोथा होदोंमोन। गोदानै गनायथि होजानाय धोनफोरखौ आसामनि दै बानाजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव गुबुन गुबुन रैखाथि बादायाव थाग्रा सुबुंफोरनि थाखाय गोदान सि-जोम बायनायाव बाहायनाय जागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ सनितपुराव सासे बर' आइजोखौ जिनाहारि खालामना बुथारदों। मोनसे दुखुनांथाव रादाब। मैया सनिबाराव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 6 नं खथालजुलियाव सासे बर' आइजोखौ बिसिनायाव गोबौ हाथियारजों थैनाय थासारियाव बोखांनो हादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। समाजारि बिजोङाव फोसावनायफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला सिगाङाव आइजोखौ जिनाहारि आरो बेनि उनाव सिखाजों गोदोना हास्रोदना गालांदों होनना खौरां मोननाय जादों। बुथारजानाय आइजोनि मुंखौ लावदां बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जादों। दायो पुलिस बिफाना दायनिगिरिखौ संदानगासिनो। लोगोफोर थाबैनो बे जाथायनि आपडेट रादाब फरायनाया नेक्स्ट भिडिअआव फैबावगोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।